खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आं स्पेशली बर' मिडियामनि इयुनखौ लानानै सावरायनो नाजानाय जादों। बर' मिडियामा इयुनाव थांगोन ना थैगोन आरो जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा बर' मिडियामाव गावनि गथ' गथायखौ होआबासिनो माने इंलिश बा हिन्दी बा असमिया मिडियाम होनानै गावनि गथ' गथायखौ गोरों गोरा खालामनो नाजायो। बेयो जोंनि बर' कमिउनिटिनि मोनसे टार्निं पइन्ट थामहिनबा लोरबांथि साननाय बिदिन्थि। जिखि जाया मिडियामावनो बा जिखि जाया बिजोङावनो मानसिया सोलोंथाइ लानानै गावखौ एस्टाब्लिश खालामनो हायो, गायसननो हायो। नाथाय जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिफ्रा, बर' माहारिनि मानसिफ्रा मोनसे गावखौनो मोनसे उन्दै उन्दै साननाय इनफिरियरिटि कमप्लेक्सआव भुगियो नामा, जायनि जाहोनाव आथिखालाव बर' मिडियामा से थाखोनिफ्राय ग्रेजुएशन लेभेलसिम बर'खौ एमाल महरै लानानै आथिखालाव बुहुम फरायसालिसिम फरायनो हायो आरो बर' बिजोंजों MA थाखोआव बड' डिपार्टमेन्ट खुलिबाय आरो बे बड' डिपार्टमेन्टखौ बर' रावजोंनो आथिखालाव लिरनो हानाय जाबाय। लोगोसेयावनो आथिखालाव 2 जुन खालि आसाम गभर्नमेन्टआ 67थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि थांखि बादियै 2 जुन 2022 मायथाइयाव बर' रावखौ 1 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम गावनि बिमा रावजोंनो लिरनो हानाय जाबाय आरो थिग बेबायदिनो हायर सेकेन्डारि लेभेलखौ आपग्रेडेसन खालामखांनायनि उनाव BA निफ्राय MA सिमबो गासैबो साबजेक्टखौ बर' रावजों लिरनो हानायनि हाबाफारिखौ आथिखालाव दुलाराय बर' थुनलाइ आफादा मावगासिनो दङ आरो थाबैनो गुगोलावबो बर' रावखौ सोसननायनि हाबाफारिया थाम-थिम सोलिबाय दं होननानै जों खोनानो मोन्दों। बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथावना खोथा। नाथाय मोनसे खोब दुखुनांथावना खोथा, बर' थुनलाइ आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा बर' थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय हर सान नाजाबाय दं आरो खामानि मावबाय दं। नाथाय बे बुब्लियाव जोङो खायसे बर' दैदेनगिरिनि थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि माखासे बिबानगिरिफोरनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव फरायनायखौ जों नुनो मोना। गुबुन फारसेथिं बर' बिजोंनि फोरोंगिरि जेरै गुदि फरायसालिनिफ्राय लाना आप टु कलेज लेभेलसिम जायफ्रा बर' डिपार्टमेन्ट एबा बर' बिजोंनि फोरोंगिरि मावनानै गावनि जिउ राहाखौ एबा गावनि थांनानै थानाय लामाखौ लाबोबाय दङ, बिथांमोना मा साननानै गाव गावनि गथ' गथायखौ गुबुन बिजोंनि मिडियामाव फरायहोयो बे जोंनि थाखाय साननो लागा। जुदि बियो गोसोब्ला गावनि गथ' गथायखौबो बर' मिडियामावनो थामहिनबा बर' बिजोङावनो होनानै IAS, IPS, ACS बा बायदि इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनफ्राव एग्जाम लिरनानै गोरों गोरा जानो हानायनि लामाया आथिखालाव स्रां स्रां जोंनि बर' मिडियामनि जोहैबो जाबाय। बे बुब्लियाव आथिखालाव इंराजि बिजोङाव जेसेबां बर' गथ'फोर होदों बेनिख्रुइ बेटार थामहिनबा बेस्ट रिजाल्ट खालामदों बर' बिजोङाव फरायनाय माखासे गथ' गथायफ्रा। आरो जाय बिमा बिफाफ्रा इंलिश मिडियामाव बायदि मडेल स्कुलफ्राव गावनि गथ' गथायखौ होदों, बिथांमोननिख्रुइ जों दा बिजिरनानै नायोब्ला बांसिन बर' मिडियामाव फरायनानैनो बर' बिजोंनि गथ' गथायफ्राना आथिखालाव बुहुम दरबाराव गावखौ गायसननो हानायनि मोनसे लामाखौ मोननो हादों। आरो गुबुन फारसेथिं गुबुन बिजोङाव फरायनानै जाबादि बर' गथ'फ्रा जौगानांगौमोन बेबादि जौगानायखौ जोङो बांसिनखौनो नुनो मोनाखै। 2, 3, 4, 5 इंराजि मिडियाम फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनानै बबेबायदि स्कुल, कलेज, इउनिभार्सिटिफ्राव लेक्सारार जाबाय दं। आरो बे बिदिन्थिखौ नायोब्ला इंराजि मिडियामाव फरायनाय गथ' गथायफ्रा बर' मिडियामाव फरायनाय गथ' गथायनिख्रुइ साबसिन रोंसिन रासिन जानांगौमोन। मानोना जाय गथ'खौ बिमा बिफाफ्रा न'निफ्राय दुगै लोबै साखोन सिखोन खालामनानै फरायसालिसिम जाबादि आदोरै लानानै थाङो आरो फरायसालि गनायनि उनावबो
गाव गावनि गथ' गथायखौ जाबायदि फेसिलिटि होयो थिग बेफोरबादिनो जोंनि बर' बिजोंनियाव फरायनाय गथ' गथायखौबो बेबादि जोथोन लायोब्ला बिथांमोननिख्रुइबो बांसिन जों गथ'खौ रोंहोनो हानायनि लामा दं। नाथाय जोंनि मानसिफ्रा मोनसे गोथै फोथायनाय दङ, सरकारि फरायसालियाव होयोब्ला थामहिनबा बर' बिजोङाव सोलोंथाइ होयोब्ला गथ'नि इयुना खोमसि जाहैनो हागौ नामा, बेखौ साननाय लोरबांथिया दासिमबो जोंनि गेजेराव हाबबाय दं। आरो बे बेरामखौ होखारनो नांगौब्ला जोंनि गोरों गोरा फोरोंगिरिनिफ्राय लानानै IAS, IPS, ACS आरो लेक्सारार प्रफेसारफ्रा मोनसे जांख्रिखांनाय लाबोनांगोन। नंगौ, भारत हादोराव आथिखालाव जेसेबां रावफ्रा 8 शिडिउलाव हाबबाय बा भारत संबिजिरनि गेजेरजों साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय रावफोर जेरैहाय असमिया, नेपाली, बर', बेबायदिनो हिन्दी, बेफोरबायदिनो जोंनि बर' रावाबा आथिखालाव भारत संबिजिरनि आन्दाराव गनायथि मोननाय मोनसे राव। आरो बे रावनि जोहै एबा बे बर' राव थुनलाइखौ सिबिनानैनो बा माखासे लिरगिरिफ्रा मोजां मोजां लेखा रनसायनानै दिनै साहित्य अकादेमि मोनबाय। आरो बर' थुनलाइया बुहुमाव मोनसे गोग्गो सिनायथि मोनबाय। बे गोग्गो सिनायथि मोनसेयावबो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोनसे उइक पइन्ट दङ। आरो माखासे बर' साहित्य सभानि दैदेनगिरि आरो माखासे बर' फोरोंगिरिफ्रा दाब दाब जायगायाव स्कुल कलेज थामहिनबा चक बाजाराव गावखौनो ओरैबायदि लेभेल दिन्थियो बिथांमोना जेन' असमिया रायलायनो रोंनायखौनो खोब मोनसे रोंगौथि गोनां एबा सोलोंथाइ गोनांनि सिनायथि सानो नामा। बिथांमोना बिमा रावखौ रायज्लायाबाथिनो सगे बाजाराव बर'जों बर'नो असमिया रायलायनायखौ जों नुनो मोनो। नाथाय जोङो नुनो मोनो असमिया मानसिया मालाबाबो गावनि रावखौ गारनानै जेसेबांखि इंराजियावनो पोस्ट ग्रेजुएट जायाथों एबा इंराजियावनो मास्टार डिग्री लायाथों, बिथांमोना गावनि बिमा रावखौ गारा। नाथाय जोंनि गोरों गोराफ्रा मोनसे खोब दुखुनांथावना आखु दिन्थिबाय थानायखौ जों नुनो मोनो। आरो बिथांमोना बर' मिडियामावनो फोरोंगिरि जायो, बर' मिडियामखौनो नेवसिगारो आरो बिथांमोना बर' थुनलाइनि दाब दाब मिथिं दावथिं, दुलाराय बर' फरायसानि मिथिं दावथिं बायदिसिनायाव थाङो। थिग बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरावबो माखासे दैदेनगिरिफ्रा हर सान बर' मिडियामखौ फोथांनो थाखाय खामानि मावबाय थायो। नाथाय बिथांमोना गावनि गथ' गथायफोरखौ बर' मिडियामाव होनायखौ नुनो मोना। नाथाय आथिखालाव बर' मिडियामजोंबो गोबां प्राइभेट फरायसालि गायसनगासिनो दङ। थिग बेबायदिनो UN एकाडेमिनि जोहैबो माखासे गथ' गथायफ्रा खोब मोजाङै आथिखालाव बर' मिडियामनिखौ लानानै गावखौनो गाव गायसननाय हाबाफारिफ्राव देरहासार जानायखौ जों नुनो मोनदों। जियानो जा, आं दिनै बर' मिडियामनि आथिखालनि थासारि आरो इयुनाव बर' मिडियामा माबादि थासारिजों मोगा मोगि जाहैगोन बेखौ लानानैसो आङो मोननैसो रायजो राजानो बिदिन्थि हिसाबै दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादों। नंगौ, बर' मिडियामखौ फोथांना लाखिनो नांगौबा जों साफ्रोमबो बर'फ्रानो गावनि बिमा बिफाखौ जेरैहाय सिबियो, मोजां मोनो, बेबादिनो जोंनि बिजोंखौबो जों मोजां मोननांगोन। आथिखालाव सरकारा फोसावबाय दङ, जाय LP स्कुलफ्राव एबा 30नि खम फरायसा थागोन, बेफोर फरायसालिफोरखौ सिफायनानै गंनै गंथाम फरायसालिजों जथाय मोनसे गुदि फरायसालि खालामहैनायनि जि आसाम सरकारनि हाबाफारि, दा बेखौ नायोब्ला जोङो गोथौयै साननो नांगोन। गुबुन फारसेथिं आसाम गभर्नमेन्टआ बर' रावखौ फोथायनायनि मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो फान्ड जाबोबाय दङ, मास्टार प्लेन खालामबाय दङ। गोबां दान्थे बिदान्थे आरो हांगामानि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे मेलेमजिबिफोरनि नाजानायाव बे रावा दिनै बे स्टेजसिम सफैबाय। आरो बे स्टेजसिम सफैदोंब्लाबो जोंनि रावखौ आसाम गभर्नमेन्टआ बिमा बाथुलनि नोजोरजों नायगासिनो दङ आरो जोंनि रावखौ बुथारनो थाखाय दाब दाब जायगायाव बर' मिडियामनि फरायसालिफ्राव बिथांमोना मिथिखा हसिखा फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिया जाबाय दं। जाय फोरोंगिरिया बर' राव रोङा आरो बर' रावखौ फोरोंहैनो हाया, बेफोरबायदि सुबुंखौ बर' मिडियामाव थिसननानै बिथांमोना
बर'नि गेजेराव मोनसे कन्ट्रभार्सि दावराव दावसि सोमजिहोनो थाखाय बा जोंनि रावखौ फोजोबनो थाखाय बेबादिनो असमिया फोरोंगिरि हरै हरै माखासे जायगायाव बेफोरबादि हाबाफारिखौ मावबाय दं। बेनिफ्राय जों बुजिनो हायो आसाम गभर्नमेन्टआ बर' रावखौ फोथांनायनि थाखाय मोजां हाबा मावाखै आरो बिथांमोना इनडाइरेक्टलि आदारबो होदों आरो नावद्राबो बुदों होननाय बादि थासारिजों जों गेलेगासिनो दं। बे बिथिङाव आथिखालाव बर'फोरनि गेजेराव बिटिडि आरो नन बिटिडि बिटिसिनि आन्दाराव बिटिआर सुक्तिनि जोहै माखासे दफाफोर फैदोंब्लाबो बेफोर दफाफ्रा आयेनाव महर मोनाखै आरो बे दफाफोरनि गेजेरजों जोंनि बर'फोरनो जा मोनथाय होदों बेफोरो आथिखालाव आबुं महर मोनाखै। बेफोर खालि पेपार वर्क बादिल' जाना दं। फारसेथिं बिटिसिनि सिमा आरो बाउन्डारिखौ फेहेरनायनि खोथा बुंदों आरो सोसननायनि खोथा दं, नाथाय बेफोर हाबाफारिफ्राबो जाफुङाखै। आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि जोहै जा जोंहा सेपारेट डाइरेक्टर फर बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल सुबुंफोरनि जि राव सेपारेट डाइरेक्टर खुलिदों, बेखौ मोगथाङाव जोङो जुदि मावफुंनो हायोब्ला जोङो खोब देरहासार जानो हागोन। आरो गुबुन फारसेजों जोंनि दैदेनगिरिफ्रा आथिखालाव बिटिआरनि माखासे EM-GM फोरखौ जों नुनो मोनो, जेरावनोखि 200 जन 300 जन बा 1000 जन बर' थायो, बावहाय 100 जन असमिया मानसि थाब्लानो बिथांमोना मेजरिटि सुबुंनि रावखौ बुङाबासिनो माइनरिटि सुबुंनि सायाव बेस खालामनानैसो असमिया रावखौ जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थायो। बेबादिब्ला जोंनि गेदेर गोलावफ्रानो बर' रावखौ जुदि बाहायाबा बा बर' रावजों जुदि जोङो गावनि साननाय हनायखौ जों फोरमायनो नाजायाब्ला जानो हागौ बर' मिडियामा मोनसे समाव खोब दुखुनांथाव थासारिजों सहैगोन आरो सरकारि फरायसालिफ्राव माखासे फोरोंगिरिनि आंखालाबो बर' मिडियाम थैनायनि मोनसे बिजाउन होननानै जों बुंनांगोन। दा बेफोर माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौब्ला स्पेसियेलि जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा माखासे रिमिडियेल वे लानानै जों गभर्नमेन्टजों सावरायनांगोन आरो जों असमियाफ्रा जेरै गावसिनि फरायसालिफ्राव नांनायसेबां फोरोंगिरि थिसनो बेबादिनो जोंबो नाजानांगोन जोंनि फरायसालिखौ। आथिखालाव बिटिसि ओनसोलाव जाबादि फोरोंगिरि थिसननाय हाबाफारिया जानांगौमोन बेफोर हाबाफारिखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं बिटिसिनि चिफ आरो माखासे लिडारफ्रा बुंगासिनो दङ टेट पास जानाय बिजाथिफ्रा केस फाइलिं खालामनायनि जाउनाव बिटिसिआव साख्रि सोनाय हाबाफारिया दोनथ'जादों होननानै बुंदों, नाथाय बे खोथाया टटेलि नंखाय होननानै गुवाहाटी हाइकर्टआ डिक्लेयार होबाय। बिथांमोना साख्रि मोननो थाखायसो खावलायदों आरो गुबुन फारसेथिं टेटनि फोरोंगिरिफ्रा बा जायफ्रा टेटआव पास जानानै फोरोंगिरि जागोन बिथांमोना सिटेटखौबो बिटिसिआव खाबु होनांगौ बे खोथाखौसो बिथांमोननि जिथु केस खालामनाय बावहाय लिरनाय जादों होननानै बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा फोरमायदों। नाथाय जोंनि गेजेराव नंखाय फिसा फिसा खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव बबेबा इलेक्सनाव देरहानायनि थाखाय मोनफा मोनफा पार्ट लानानै नंखा खोथाखौ फोसावबाय थाबोनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय जों दासिमबो जोंनि राव थुनलाइनि सायाव जाबादि जोङो अनसायनांगौ बेबादि अनसायबोनायखौ जों नुनो मोनाखै। माखासे दैदेनगिरिफ्रा बर'नि राव थुनलाइखौ फोथांनो थाखाय हर सान नाजादों आरो माखासेया बर' थुनलाइनि फ्राय जानगारनानै गुबुन माहारिनि फारसे साबमिसन जानानै गावनि राव हारिमुखौ फोजोबनायनि लामाखौ लालांबाय थानायखौबो जोङो माखासे दैदेनगिरिनि गेजेरजों जों नुनो मोनदों। दा बिदिब्ला जोङो सरकारि फरायसालियाव होयैनि जाउना बांसिनानो जों फोरोंगिरिनि जेंनाखौनो बुंनांगोन। थोजासे फोरोंगिरि मोना जाउनाव 1 थाखोनिफ्राय 5 थाखोसिम आथिखालाव गुदि फरायसालियाव थिसनबाय, बावहाय खमावनो साबा फोरोंगिरि एबा साथाम फोरोंगिरिनि गोनांथि, जे जायगायाव सासे फोरोंगिरि दङ। दा सासे फोरोंगिरिजों एफाबां मानि बुरजा गथ' गथायखौ एफाबां मानि साबजेक्टखौ मेइनटेन खालामनाया साफिसियेन्ट नङा। बेनिखायनो जोङो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादा 1000 आसामाव थानाय बर' मिडियामनि LP स्कुलफ्राव थिसननो नाजानाय हाबाफारिया खोब मोजां जादों। नाथाय बिटिसि गभर्नमेन्ट थासेयावबो मानो दिनै
दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाखौ लानो गोनां जाखो बेयो साननो लागा जादों। आरो बे बिथिंखौ नायोबा जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ आथिखालनि बिटिसि गभर्नमेन्टखौ बर' रावखौ फोथांनायनि हाबाफारियाव फैलार जानाय बादिखौ जों नुनो मोनो। आरो आथिखालाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव 1 लाख साख्रि थिसननायनि हाबाफारिया सोलिबायानो दं आरो कार्बि आलं बादि जायगायाव आथिखालाव 3rd ग्रेडनि साख्रि सोनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय जोंनि बिटिसिआव दासिमबो कुनु साख्रि एपइन्टमेन्ट होनायनि जितु प्रिपारेसन सोलिनांगौमोन बेखौ सोलिनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो बर' मिडियामखौ फोथांनो नांगौब्ला जों साफ्रोमबो बर'फ्रा बर' मिडियामखौ फोथांनायनि हाबाखौ लानांगोन। आरो बर' मिडियामनि फोरोंगिरि आरो कलेजनि लेक्चारार प्रफेसारफ्राबो इंराजि बिजोङाव होआबासिनो गाव गावनि गथ' गथायखौ सरकारि बर' मिडियामनि फरायसालियाव होनो हायाब्लाबो बिथांमोना प्राइभेट बर' मिडियामनि गोबां आथिखालाव फरायसालि दंसै। दा बेफोराव गावनि गथ'खौ बर' मिडियामखौ फोथांनायनि हाबाफारियाव जाहाथे नोंथाङाबो मावनो गोनां बिबान दं बेखौ साननानै जों मावनो नांगोन। नङाब्ला जोंनि मिडियामखौ फोथांना लाखिनाया आथिखालाव खोब साननो लागा जानानै फैगासिनो दं। गुबुन फारसेथिं मैखुन बेरनायफोर बादि मडेल स्कुल थामहिनबा इंराजि मिडियामनि फरायसालिफोर लुफुंजागासिनो दं। बावहाय नांनायनि बारा फोरोंगिरि थिसननानै बिथांमोना गामि ओनसोलफ्राव इंराजि मिडियाम फरायनानै इंराजि मिडियामनि फरायसालि खुलिनानै माखासे बर' गथ'फोरखौ माखासे बर' असमिया सुबुंफोरखौ लांनानै सरकारि फरायसालिनि जितु एनरलमेन्ट फरायसानि बिसां बेयो खमायलांदों। जायनि जाउनाव आथिखालाव जायगा जायगा गुदि फरायसालियाव फरायसा गैयैनि जाहोनाव माखासे फरायसालिफ्रा थैलांगासिनो दं। बिनि जाउनखौ जोङो थोंजोङै नाहरोब्ला आथिखालाव गामि ओनसोलाव खुलिनाय माखासे इंराजि बिजोंनि फरायसालिफ्रानो दाय होननानै बुंनांगोन। आरो गुबुन फारसेथिं गभर्नमेन्टआ जाबादि फोरोंगिरि थिसननांगौमोन बेबादि फोरोंगिरि थिसननो हायाखै। आरो आथिखालाव मिसिं अट'नमास काउन्सिलनि आन्दाराव थानाय माखासे बर' मिडियामनि फरायसालिफ्राव गोबां बिसाननि असमिया फरायनाय सुबुंफोरखौ बिथांमोना टेट क्वालिफाइड सुबुंफोरखौ बिथांमोना बर' मिडियामाव थिसनगासिनो दं। खमावनो धेमाजि डिस्ट्रिक्टआव 10 निफ्राय 15 जनसो आथिखालाव आसाम गभर्नमेन्टआ बर' मिडियामाव असमिया सुबुंखौ दैथायहरबाय। आरो जाय असमिया सुबुंफ्रा बर' मिडियामाव फोरोंगिरि मावहैनो हाया आरो बर' रावखौ फोरोंनो हाया। दा बेखौ नायोब्ला माखासे बर' गथ'फोरखौ बिथाङा गावनि बिमानि रावजों फोरोङोब्ला बर' गथ'फ्रा माब्रै बे फोरोंगिरिनिफ्राय मोजां फिथाइ मोननो हागोन बियो साननो लागा जानानै फैदों। बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जाबादि रल लानांगौमोन आथिखालाव बिनि सायाव जेबो रिएक्सन एबा फिनजाथाय होनांगौ बेखौ जों नुनो मोनाखै। बे खोथाखौ आङो थांनाय बुब्लियाव आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलनि जोहै आङो धेमाजिनिफ्राय बर' आरो असमियाव मोननै ब्लग बानायनानै बेखौ फोसावनाय जादोंमोन। नाथाय आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभाया बिनि सायाव जेबो रिएक्सन लानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो बर'फ्रा बर' मिडियामखौ फोथांना लाखिनो हाबा मावनांगोन। अब्लासो बर' राव थुनलाइया जौगागोन। बर' राव थुनलाइया थांनानै थाब्लासो बर' हारिया जौगानो हागोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर'फ्रा आथिखालाव बर' बिजोंजों गावनि गथ' गथायखौ फोरोंनांगोन। नङाब्ला जोंनि रावा मोनसे समाव गोमालांगोन। आथिखालाव बर' रावखौ 1 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम बर' रावजोंनो इंराजि थुनलाइनि बादै बर'जोंनो लिरनो हानाय आथिखालाव जाबाय। नै 2 जुनाव बेखौ आसाम गभर्नमेन्टआ फोसावबाय। आरो बे हायार सेकेन्डारि लेभेलनिफ्राय आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम फारि फारि जोंनि बर' रावाबो बर' रावजोंनो गासैबो साबजेक्टखौ जों जेरै इंराजिजों लिरोमोन नाथाय आथिखालाव बर'जोंनो लिरजोबनो हानाय लामाया स्रां स्रां गेवबोगासिनो दं। बे बुब्लियाव जों जुदि बर' फरायसालिफ्राव नांनायसेबां जुदि फरायसा गैयाब्ला जोंनि रावखौ अनसायनाय मानसि गैयाब्ला जोंनि रावा जेसेबांनो गोजौ जांख्लायाव सहैयाथों मानो फरायग्रा गैयाब्ला बे रावा जानो थांनानै थानो हागोन। दा बेनिखायनो
आं खावलायो बर' थुनलाइ आफादा दाब दाब जायगायाव एवारनेस लानायनि गोनांथि दं होननानै आं सानो। बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बोनजाबफानानै दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिगांनिफ्रायनो गावनि बिमा रावखौ फोथांनो थाखाय नाजाबोबाय दङ। नाथाय जों एडमिशन टाइमाव गथ' गथायफोरखौ बा गथ' गथायनि गार्जेनखौ थांनानै बुजायनाय हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनाखै। जुदि गथ' गथायखौ एडमिशन होनाय टाइमाव बिथांमोना न'खर न'खर सोरनि गथ'आ आथिखालाव मिशनाव फरायनाय बैसो जादों बा फरायसालियाव थांनाय बैसो जादों बेफोरखौ थाङै थाङै बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफ्रा बा दैदेनगिरिफ्रा थांनानै बुजायोब्ला बर' मिडियामाबो बर' बिजोङाबो जोंनि थाखाय जौगानाय मोनसे राव आरो जाय रावनि रावा आथिखालाव भारत सरकारजों गनायजानाय राव बे रावखौ फरायनाबो नोंथांनि गथ'खौ गोरों गोरा खालामनो हायो। खालि इंराजि बिजोङाव होबाल'दि गथ'आ गोरों जायो बे नङा। बर' रावजों फरायनानैबो आथिखालाव गोबां MA BA डक्टर प्रफेसर IAS IPS ओंखारबाय। बे बर' रावजों फरायनाय सुबुंफ्रानो आथिखालाव बुहुम फरायसालिनि गेदेर गेदेर लेखाफोरखौ इंराजिजों लिरनो हानाय सुबुं जाबाय। अब्ला बिथांमोना बर' मिडियामजों फरायनानै बा असमिया मिडियामजों फरायनानै माबोरै एफाबां मानि गिदिर गिदिर लेखाफोरखौ इंराजिजों लिरखो बेखौ सानहरनायनि गोनांथि दङ। अब्ला इंराजि बिजोङावल' गथ' गथायखौ होयोब्ला गोरों जागोन बे साननाया जोंनिया गोरोन्थि कनसेप्ट। जियानो जायाथों साफ्रोमबो सुबुङा जाहाथे गावनि बिमा राव थुनलाइखौ सिबिथों बेखौ आं खावलायबाय। गथ'खौ गोरों खालामनो थाखाय नोंथाङा जेखि जाया मिडियामावनो होनो हागौ, नाथाय नोंथाङाबो बे बिथिङाव मावनो गोनां गोबां हाबाफारि थायो। बेनिखायनो गावनि बिमा रावजों गावनि गथ' गथायखौ होनो नाजा। मानोना जोंनि बर' रावाबो मोनसे भारत संबिजिरजों गनायजानाय असमिया हिन्दी बायदि रावजों समान समान स्टेटास मोननाय जोंनि रावाबो जाबाय। जाय रावजों जों साहित्य अकादेमि बान्था मोननो हानाय जाबाय बे रावा एफाबां गोरलै स्टेजाव गैला आरो बे रावा दिनै गोबां जायगायावनो आथिखालाव जोंनि आसामनिख्रुइ वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बर' मिडियाम गायसननाय हाबाफारियाव थामदो बांलादेश बादियाव जाबाय, नेपाल बादियाव जानो थांगासिनो दङ। अब्ला जोङो आसामनि माखासे थार गुबै बर' सुबुंफ्रा बर' मिडियामनि फारसे लेहेम आखु दिन्थिनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव खोथा। मिजिंथियो फैगौ बुब्लियाव गासैबो बर' सुबुंफ्रा गावनि बिमा राव थुनलाइखौ फोथांनाय हाबाफारिखौ लागोन होननानै आं मिजिंथियो। बेबायदिनो लिडिं अर्गेनाइजेसनफ्राबो बर' रावखौ फोथांनायाव खामानि मावलांबाय थायोब्ला सानसे समाव जोंनि रावाबो गुबुन माहारिनि राव बायदि दुलाराय बुहुमावनो मिथिजानाय मोनसे राव जागोन होननानै मिजिंथिबाय। लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामना होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। जोबथा बुब्लियाव बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आंनि दिनैनि बे ब्लगखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।